जों मेनलि बिसिआव थांनाय माने इभेन अरो आसापुरनार रवाजा बिसिआव फायनाय माने 46 सुरमानि ब्लक प्रेसिडेंट चिनि ताफुक तुषार कांति देबरमा ब बीजेपी न हामजागै त्रिपुरा मथानो याकारै थांमानि बाय नरकने बुसुक एफेक्ट नै हिए चिनि खाजान ताफुकरनो सुंनायखा कोनो एफेक्ट नै काव करे इभेन बकाइसा जेनेरेल एलाकानि बरक बनो डेभलपमेंट खायनानि बागै चिनि मनिटरिंग कमिटिनि बिसिनि दफा हामनानि बागै माननाय ताई चिनि ओ दुपिसरानि ताफुकरनो आं अबनो सानानि मुचगो जों कोनो वानानानि काव करे बीजेपी आईपीएफटी सरकार फाइमानि परेवनो नुखा जों 33 जना एमएलए 33 जना ने एमएलए होनो बरक बाय बरक न सीएम चानानि सेकलायै काइसान रक नुखना सोशल मीडिया ताखुरनो तो सानासे प्रश्न फाया चिनि दनपुरनि एमएलए बरंमना प्रतिमा भूमि बरिजों रिपाइखा ताबु 32 आरन बिसिङो पवित्र विधानसभा से आईपीएफटी बीजेपी नि सरकार कथार को बई फाइमानि से पवित्र विधानसभावनो नुक टंखा नरक सोशल मीडिया नि बिसिंतियो काइसा एमएलए जादल नाथ हिंजाकनाय बो पवित्र विधानसभा से बेलाय बिसरी वीडियो रो नाय टंखा जों दफा बाहायके हामनाय आबो ताबुक त्रिपुरा साराव नायहिंजाक ताबुक महाराज नि जाकैना चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन किछु दिननि माध्यमे न जों आबो चिनि त्रिपुरा साराव बपुरो इंटरलकेटर चंजाकनाय तामंनाय अभाय क्वेश्चन खाय किन्तु काइसा इतिहास न सोलायनानै किसा ना किसा समय तो नांनाय बिलेना महाराज न समय रेना नांनाय महाराज न लगेरिना नांनाय अब विश्वास खायना जों चिन त्रिपुरा साराव ताबो একটা চুল পরিমাণ ফনো একটা বুকনাই পরিমাণ ফনো তাবো চিনি তিপ্রাসা লরিয়াखौ তাবো মহারাজ নাসিংজাক মহারাজ ন जों বিশ্বাস আগামী বো বিশ্বাস খাইনাই ভিলেজ কমিটি নির্বাচন উংনাই जों খানাখা যে আশাপূর্ণ বিসি বাই মেন্ডি বিসিও আবো কাপ্লাই ভোট বাইনা 91% বা 95% ने ভোট মানিনা তিপ্রাসা ने ভোট মানিনা বিসি ক্যাপচারংনাই বিসি ক্যাপচারং মানে পরে চিনি হামক্রাই থাংনানি বাগৈ তামংনানি বাগৈ তামো খাইনাই চিনি বিসিনি ताबुक नॉमिनेटेड चिनी उमोबाय उंया सामुं खायनानि नायमा सुदानो आबनरावनि इलीगल कलायनाय अबाय रक्ता खायदि अबाय मुभमेंटा खायदि नि आगे चिनी विधानसभा निर्वाचन उंया चिनी न बआपुरो तामनाय साबजुनालनि बो चेयरमैन उंतंफोरनि सिमिसे हामख्रायनि बागै बलामा बन्द खायतंग नै जों खबर मानखा अब कबैनो कायसा साकांखाय जों ताताल हिमानो मेनदि एलाका एवं चिनि आशापूर्ण एलाकानि ताखुग्रुनि खुक्रिबो खोनाखाबो अब कबैनो सटिक जों आबन बागै अबाहाय लिडार थांमानि फाइमानि अब बहुत न तंनाय ताइबो लिडार कटर एमडीसी रक फायो एमडीसी रक थांगो उंतंग मासे कुनो हेडेक उंया तिप्रासानि बागै तिप्रासाबो न नायसिं तंगो महाराज बोसोर कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तो बुनाय आर्टिकल 244 ए न लागू खायै चिन तिप्रासाना हामनानि बागै बहुत तो बनाय ताबो बनायसिंजा बिसकां बनायसिंनाय बिसकां महाराजनि लगे तंनाय बिसकांनि এই যে 10 कुलाय चाम्परनि कायसा अंश अमबो आशापूर्ण रवाजा पारा इभेन मेनदि अमो महाराजनि साबजुननि आन्दाराव कलायो हायफोनो 10 कुलाय चाम्परनि कायसा चिनि खासुकसा एमडीसी उंमानि परेव चिनि डिपुटी सीएम सार चिनि बरंबना अनमे सार ब बेलाय गोबां भोट बाय पाइलांमानि ब कायसा एसेम्बली वो थांगै भोट बाचागै पवित्र विधानसभा ताबुक चिनि तिप्रासान बागै काउसानानि सेकेंड लार्जेस्ट पार्टी नि अंगै ब अपोजिशन लीडर आबनि जेता चिनि त्रिपुरा मथानि तरफ थेके वो चिनि ताबुक केस फाइल खायजाक तांगो आगामी मार्चनि 13 तारिखआव चिनि हियारिं उनाय नै जों खानावो जों सुखबर उनाय आरन बिसिंतिनो दाक्ति निर्वाचन खायजागै चिनि विलेज कमिटिनि चेयरमैन मेम्बर खायै चिनि ओ दुपिसरा आशापूर्ण बिसिनो बाहायके नायथावथाव खैतै सानानि बागै अबाहाय जों चाइचकनाय जोंबो बरनि लगे तंनाय जों आम्बासाबै अमो सुरमातो पासापासि ब्लक जोंबो बरक सुख दुख जोंबो फायनाय बरक बुचिनारो थांनाय अबाहायखैनो जों बिसकांआव आगावनाय बेलाय